नोंथांमोना टिभिआव इउटुबाव इउक्रेन आरो रासियानि दावहाखौ नुबाय थाबाय। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव दसे सम आंजों आरज खालामनो जेन' रासिया आरो इउक्रेननि गेजेराव शान्ति आरो थासारिया जेन' मोजां जानाय बायदि आंजों दान्दिसे सम इसोरनियाव आरज खालामनो आंजों दसे समखौ हगारोब्ला आङो रंजानायखौ मोनगोन। आं आसा खालामो नोंथांमोना दान्दिसे सम इसोरनि मुङाव रासिया आरो इउक्रेननि थाखाय इसोरनियाव आरज खालामोब्ला आङो गोजोननाय मोनगोन। मानोना रासिया आरो इउक्रेननि गेजेराव दावहा जागासिनो दङ आरो गोबां हादोरफ्रा बे दावहाखौ सल्भ खालामनो आरो थासारिखौ मोजां खालामनो नाजाबोगासिनो दङ। बबेखानि बिसोरो दाबो हायाखै। बाइबेलनि बोसोना जोंनो खोन्थादों गांसेनि तिमथि 2:2 नोंसोरो राजाफोरनि थाखाय आरज खालाम, दैदेनगिरिफोरनि थाखाय आरज खालाम, मानोना बिसोरनि लागै जों आरज खालामनांगौ होननानै इसोरनि रावा जोंनो खोन्थादों। फै जोङो दान्दिसे सम जोङो इसोरनियाव जोङो आरज खालामनि जेन' इउक्रेन आरो रासियानि गेजेराव मोनसे मोजां थासारि सफैनाय बायदि आरो दावहाया बन्द जानाय बायदि आरो शान्ति परिबेशआ इउक्रेनाव सफैनाय बायदि जोङो दसे जों इसोरनियाव जों आरज खालामनि। फै होनब्ला जों आरज खालामनि। अ जोंनि सोरगोआव थानाय आफा, जों नोंनि खाथियाव गंग्लायो। जोंनि दाय मावनायखौ क्षेमा हो आरो जोंनि आरज गाबनायखौ खोनासं। आफा, नोंल'नो शान्तिनि राजकुमार आरो शान्तिखौ लाबोग्रा। दिनै जों दुखु दाहाजों मोदै फसरनायजों रासिया आरो इउक्रेनजों जे दावहा सोलिगासिनो दं, बे थासारिखौ नोंनि साखाथियाव लाबोदों। आफा, थांनाय सप्तासेनि सिगांनिफ्रायनो रासिया इउक्रेनजों दावहा नांगासिनो। गासैखौबो नों मोनथिग्रा इसोर। थासारिया गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जालांबाय। मानसिनि दुखु दाहायाबो बांलांसिनबाय आरो थैनायनि अनजिमायाबो बांलांसिनबाय। आफा, जों नोंनि साखाथियाव फैदों। अन्नानै बे सानै दैदेनगिरिफोरनियाव थानानै नों रायज्लाय आरो दावहाखौ फोजोबस्रांनो आरो गोजोन शान्तिखौ लाबोनो नों इसोरा बे सानै दैदेनगिरिफोरनि सायाव थानानै रायज्लाय। आफा, जों इउक्रेननि थागिबिफोरनि थाखाय आरज खालामो। अन्नानै बिसोरनि मोदै फसरनायखौ नायहरनानै अनखांहर आरो शान्ति सारस्रिहर। बिसोरहा दुखुजों मोदै सख'नानै न' गारनानै गुबुन हादोर फारसे खारलांनो गोनां जाबाय। नाथाय खायसेया दाबोनो गाव गावनि जायगाफोराव थानानै रासियाजों दावहा नांनो साखाफारा खालामदों। अनख' आफा इसोर, जों बिमा आरो गथ'फोरनि थाखाय आरज खालामो। जायफ्रा हस्पिटालाव दं बिसोरनि थाखाय आरज खालामो। अन्नानै नों बिसोरखौ अनखांहर आरो जोथोन ला। अनख' आफा, जों इन्डियानि स्टुडेन्टसफोर आरो खामानि मावग्राफोर आरो गुबुन गुबुन रायजोफोरनि स्टुडेन्टस आरो खामानि मावग्राफोरनि थाखायबो आरज खालामो। जायफ्रा बे हादोरनिफ्राय दाबोनो बारग'नो राहा लामा मोनाखै, अन्नानै मदद खालाम। आफा, जों खौसेयैनो आरज खालामो जिसुनि मुङाव बे दावहाया जोबनाय बादि आरो हादोराव शान्ति आरो रंजानाया सफैनाय बायदि जों जिसुनि मुङाव खौसेयै नोंनियाव आरज खालामो। जिसुनि मुङाव बियो आमेन।